दिनै गेलेमु गोहो दावबायथाय बिफाननि मन्थ्रि बिमल बराया बिटिसि सेक्रेटारियेटआव गेलेमु आरो लाइमोन अनसाय दावबायथाय गोहो आरो हारिमु बिफाननि मावख'गिरिफोरजों रिभिउ मिटिं खालामो। मन्थ्रि बिथाङा क'क्राझारनि मोब्लिब बिफाननि बड'फा नोगोर एपिडिसिएलनि साब स्टेशनखौबो बेखेवनानै होयो। लोगोसे मन्थ्रि बिमल बरा बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों दावबायथिलि बावखुंग्रि आरो धिरबिलखौ नायगिदिंहैयो। बिटिआरनि दावबायथिलिफोरखौ माबायदि जौगाखांहोनो हायो बेनि सायाव बिथाङा बिटिआर खुंथायजों सावरायो। बंद है अपना कारण देना है सिक्योरिटी है पूरा आउट हो जाओ सर अपना सेक्रेटरी लेके जाओ सर बीटीसी लेके जाओ हां सर ಇದು ಚಾರ್ಜ್ ಕೊಡಿ ಹಾಂ ಸರ್ बीटीसी पाएंगे सर दिला दल लेंगे अगर वाला मसला है अगर तो डेलीगेशन लेके आए यहां पर सर साइड पर जाओ साइड